बेयाव मिथिनो मोनदों जिहेतु दायो लक'सभा बिसायख'थि फैगासिनो दं दरं उदालगुरिनिफ्राय दिनै बिजेपिनि केन्डिडेट हिसाबै बा एनडिएनि बिजाथि बिथां दिलीप शइकिया दङ फारसेथिं जे बिपिएफनि केन्डिडेट हिसाबै जोंहा दुर्गादास बर' कंग्रेसनिफ्राय माधव राजपुत बेबायदिनो गोबां हान्जाफोरनिफ्राय गोबां बिजाथि दङ बेयाव जों बुंनो थांला खिन्थु दायो जितु दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे बिटिआर एग्रिमेन्टनि जि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय ओइ एनडिएनि बिजाथिनो रायजो राजाफोरखौ भट होनो बा थिननायखौ बा खावलायनायखौ जों होनांगोन बेबायदि मोनसे माबायाव दङ दा बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो ओरैनो राजनितिक भाबैथ' जोङो थोंजोङै बे रोखोमनि मतामत होनांगौआ एसे कठिन थेवब्लाबो रायजो राजाफोरनिफ्राय जिफ्रा फैदों दा हमना ला एलायन सरकार दङ एलायन सरकार हिसाबै माबाया इउपिपिएलआ बिटिसिआव सासन खालामदों ओमफ्राय स्टेटआव नोङो बिजेपिआनो दङ सेन्ट्रेलाव बिजेपिआनो दङ खिन्थु दानि जितु दिपेन बर'नि दैदेननाय आबसु बे मोनसे गुबुन मोनसे ट्रेकजों खारबाय थादों होननानै बुंदों बिखेक बागै दानि आबसुआ दिनै राजखान्थि बिथिङाव लोब्बा थानानै खामानि मावो होननानै माखासे गोबां समाजारि बिजोङाव गोसारनायखौ बे बिथिङाव मा बुङो मोजां सोंलु बियो एबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'खौ एटेक खालामनायखौ नुबाय थादों खिन्थु बिथांमोना जारिमिनखौ एसे मिन्थिना लानाया मोजां आच्चा जों नुदों जितु नोंथांमोननि जितु थांखि बे मोनसे आलादामोन नाथाय दिनैनि दिनाव बर'फोरनि गेजेराव मोनथाम जि गोरोबथा जाबोबाय बिएसि जाबाय गिबिथाराव आरो बेनि उनाव बिटिसि जाबोबाय आरो दा बेनि उनाव थामथि गोजोन गोरोबथा होननानै जायखौ बुंदों बिटिआर गोजोन गोरोबथा नाथाय नोंथांमोननि थांखियाथ' बे नङामोन दा नोंथांमोना बेजोंनो बे समाव गोजोननाय होननानै दं होनना सानो जोंनिया आङो एसे सिगाङाव बुंदों बड'फानि जि थांखिया फुराफुरि मोनसे बर' माहारि हिसाबै पृथिबियाव बयजोंबो सिनायजानाय मोनसे जौगासार बर' माहारि दानाय आरो बे थांखिखौ मोगथाङाव खालामनो थाखाय जोंनि दानि जांखाराव इन्डियान पार्लियामेन्टारि डेम'क्रेसियाव गासैबाबो गावबा गाव थामोनथानि थाखाय खामानि मावदों जेनेबा वेस्ट बेंगलआ बेंगलिफोरनि थाखाय बिसोरनि थामोनथा सिनायथि रैखाथिनि थाखाय वेस्ट बेंगलआ मोनसे रायजो दङ बेंगलिफोरनि थाखाय नाथाय नैबे समाव मोनसे बाथ्रा जितु रायजोफोरनियाव मोनसे सिखांबाय थादों जिहेतु दिलीप शइकिया जाहैबाय जितु गुबुन हारिनि सुबुं आरो फारसेथिं दुर्गादास बर'आ दिनै गावनिनो मानसि खिन्थु दुर्गादासनो भटखौ होआबालानो जोङो दिनै दिलीप शइकियानो माबोरै होगोन बेबादि मोनसे सोंलु सिखानायखौ जों बेथ' फैखादों बे एसे एनैया फैदों जेनेबा खिन्थु इलेक्सन टाइमाव बेफोर जिनिसफ्रा फैयो जे रायलायोबाथ' अनेक जिनिसफ्रा सरजाफायो खिन्थु गासैबो जिनिसफोरखौ आङो सरजाफानो लुगैयाखै हाय खुलुमबाय बड'सा नायगिरि साफ्रोमखौबो नैबे समाव गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय नंगौ थारैनो जिहेतु दायो नैबे जोंनि बिटिसिआव रुलिं गभर्नमेन्टनि जितु मोनसे सरकार सालायगासिनो दङ बेनो जाहैबाय इउपिपिएल आरो बेजों लोगोसे बिजेपि आरो फारसेथिं जिएसपि बे मोनथाम दोलोआ दिनै बिटिसिआव मोनसे मोजां गभर्नमेन्ट सालायगासिनो दङ होननानै जों बे समाव मिथिनो मोननाय जादों आरो बिनि सायावनो जों माखासे बाथ्रा जों सावरायनो नैबे समाव जों मोनसे मोगामोगि आयदा लाना फैदों आरो जाय मोगामोगि आयदानि गेजेरजों बेयाव जों हांख्रायनानै लाबोदों मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जा बोसोनगिरि आरो बेजों लोगोसे लेङाइ आफादगिरि बिबान लानानै खामानि मावबोनाय दिनै उदालगुरि दिनै सहर नाङैनो बिथांखौ दिनै फुंखा सुबुं महरै मिथियो बिथाङानो जाहैबाय रबीन्द्र मुसाहारि बिथांखौ जोंनि चेनेलाव गिबियाव बरायनाय जाबाय खुलुमबाय दा जों गेदेमा नोंथांनिफ्राय मोनसे बाथ्रा जों गिबियावनो मिथिनो लुबैबाय जितु बै समाव नोंथांमोना दि बर'नि माखासे थामोनथा हारिनि रैखाथिनि थाखाय नोंथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै खामानि मावबोदों बैनि जारिमिननि सोमोन्दै एसे जोंनि नायगिरिफोरनिसिम फंनैसो बे समाव मोजां बाथ्रा बड'सा जे जोंनि जि रादाब माबा चेनेल बेनि गेजेरजों आङो गासै बिटिआर ओनसोलनि गासै आसामनि बर' फिसाफोरनो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिबाय आरो नोंथांमोना दिनै आंजों फैनानै जि बाथ्रा सावरायनो लादों बेनि थाखाय नोंथांमोनखौ आं बरायग्रोबाय बिबान लानानै खामानि मावनायनि एसे जारिमिनखौ जोंनि नायगिरिफोरनि जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाव आं गोलाव सम खामानि मावदों बर' बाजार आनसलिकनिफ्राय जागायनानै डिस्ट्रिक्टनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आं बोसोरब्रै आफादगिरि जादों बेनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आङो स्पिकाराव बोसोरनै दंमोन
आरो जोंहा दानि MP रोंग्रा बिथांनि दिनाव आं भाइस प्रेसिडेन्ट जादों। बेनि उनाव दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि दिनाव आं बोसोरनै भाइस प्रेसिडेन्ट जादों आरो बोसोरनै आङो बोसोनगिरि महरै खामानि मावदों। बिनि उनाव जोङो सारिदर कनफारेन्सआव जोङो बिबान एंख्लायनानै जोङो बे जोंनि समाजनि खामानि मावनो होननानै जों थादों। गाहायै आं जि बोथोरफ्राव खामानि मावबोबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गाहाय थांखिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर' माहारिखौ मोनसे माहारि हिसाबै दानायनि बिथांनि जि सिमां, गोग्गो माहारि हिसाबै बा जौगासार मोनसे हारि हिसाबै दानायनि बिथांनि जि सिमांखौ बै समाव बड'फाखौ लोगो मोननायखाय जोङो एखेबारे लाइमोनमोन, समाव उन्दैमोन, मेट्रिक पास जादों आरो बिथांनि बाथ्राफोरजों जोङो फैनानै बर' माहारिनि थाखाय खामानि मावबोदों। आरो बिथांनि जे आद्रा थानाय थांखि, बिथाङा जिहेतु 1990 मायथाइयाव जोंनि गेजेरनिफ्राय गोमालांबाय। दा बे हिसाबै बिथांनि आद्रा थानाय जे एजेन्डाखौ जोङो बर' माहारिखौ बुहुमाव मोनसे माहारि हिसाबै गायसननायनि जे थांखिखौ लानानै सिगांबोदों आरो बे थांखिखौनो दिनैसिमबो जोङो बिबानाव गैयाबाबो बे थांखियावनो थानानै खामानि मावगासिनो दङ। दा दिनैसिम जोंनि जि बड'फानि जि सिमां, मोनसे माहारि हिसाबै थांनानै थानायनि जा जगार खालामनांगौ प्रिपेरेसन, बे दाबो जाजोबाखै। दा गाहायै मोनसे माहारिखौ फोथांलांनांगौ जायोब्ला गाव जों मावनायजों लोगोसे गोबां बिथिङा बेयाव सरजाबनानै थायो आरो बे बिथिंफोरखौ जोङो दासिम मोजां भाबै गथा खालामनो हायाखै। थेवब्लाबो जोङो गाराखै आरो इयुनहालागै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां, बे जों माहारि हिसाबै थांनानै थानाय, जोंनि राव हारिमु थुनलाइखौ लानानै, जोंनि थामोन्थाखौ लानानै गासैबो बिथिंजों मोनसे सेकिउर्ड बर' जाथि दानायनि बिथांनि जे थांखिखौ जों मावफुंनो थाखाय हाथारमान नाजागासिनो दङ। आच्चा, जों नुदों जिहेतु नोंथांमोननि जिथु थांखि बे मोनसे आलादामोन, नाथाय दिनैनि दिनाव बर'फोरनि गेजेराव मोनथाम जि गोरोबथा जाबोबाय, BAC जाबाय गिबिथाराव, आरो बिनि उनाव BTC जाबोबाय, आरो दा बिनि उनाव थामथि गोजोन गोरोबथा होननानै जायखौ बुंदों BTR गोजोन गोरोबथा। नाथाय नोंथांमोननि थांखियाथ' बे नङामोन। दा नोंथांमोना बेजोंनो बे समाव गोजोननाय होननानै सानो नोंथांमोना? जोंनिया आङो एसे सिगाङाव बुंदों बड'फानि जि थांखिया फुराफुरि मोनसे बर' माहारि हिसाबै प्रिथिबियाव बयजोंबो सिनायजानाय मोनसे जौगासार बर' माहारि दानाय। आरो बे थांखिखौ मोगथाङाव खालामनो थाखाय जोंनि दानि जांसाराव इन्डियान पार्लियामेन्टारि डेम'क्रेसियाव गासैबाबो गावबा गाव थामोन्थानि थाखाय खामानि मावदों। जेनेबा वेस्ट बेंगला बेंगलिफोरनि थाखाय बिसोरनि थामोन्था सिनायथि रैखाथिनि थाखाय वेस्ट बेंगला मोनसे रायजो दङ बेंगलिफोरनि थाखाय। थिग बेबायदिनो नोङो गुजरातिफ्रा गुजराति रायजो दङ, पान्जाबिफ्रा पान्जाबि रायजो दङ, बा गुबुन गुबुन मानसिफ्रा हिन्दी भाषिफ्रा UP बिहार दङ, आदिबासि माने झारखन्डनि बा नैबे गुबुन गुबुन स्टेटनि जि हारि माहाफोर दङ, तामिलफोरनि थाखाय तामिलनाडु, केरेलियानफोरनि थाखाय केरेलियान। दा बे रोखोम बेवहाय इन्डियान कनस्टिटिउसनाव जि मोनसे प्रभिजन दङ, माने 66 आइटेम्स स्टेट लिस्टआव, सेन्ट्रेल लिस्टआव 97 आइटेम दङ, कनकारेन्ट लिस्ट दङ 44 भारतनि संबिजितआव। दा जोंनो नांगौ 66 आइटेम्सआ जोंनि बर'नि गेजेराव फैजोबनांगोन। दाथ' नोङो BTR सुक्तिनि गेजेरजों जोङो 40टा मोनो, बे जोंनि थाखाय थोजासे नङा। दा बेनिखायनो थांनाय समाव जे आन्दलननि गेजेरजों बड'फा थैनायनि उनाव 1993 मायथाइयाव जि BAC सुक्ति खालामबाय, बेजों सानसुमा खुंग्रु बैसोमुथियारिमोननि दैदेननायाव, रबिराम ब्रह्ममोननि दैदेननायाव बर' माहारिखौ हमथानो थाखाय जों माबा मोनसे खालामनो हायो नामा होननानै मोनसे एकर्ड खालामदों। बेखौ जों बयबो बर' माहारिया बरायदों आरो बिथांमोनखौ बै समाव बर' माहारिनि थाखाय खामानि मावनायनि थाखाय स्कप होबोदों। थिग बेबायदिनो 2003नि 10 फेब्रुवारियाव हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव BTC सुक्ति जाबाय। गुसुङै बुंबाय आङो, गोलाव बुंबा गनाय गोलाव जागोन। दा सुक्ति जाबाय। सुक्ति जानायनि उनाव जोंनियाव जिखिनि थांखिफोर दङ सिङाव बर' माहारि दानायनि, गुबुन माहारिफोर बायदि बेंगलिफ्रा जेरै वेस्ट बेंगलखौ लानानै आसामाव असमियाफ्रा जेरैबायदि गावसिनि राव हारिमु थुनलाइ थामोन्था रैखाथिनि थाखाय जि खामानि मावदों, थिग बेबायदिनो बर' माहारिखौ हमथानो थाखायबा जोंनो राव हारिमु थुनलाइजों हमथानायजों लोगोसे जोंनि थामोन्था हा हुनि रैखाथि, बे गासैबो सरजाबनानै नैबे आं दहाय बुंनाय 66 आइटेम्स इन्डियान कनस्टिटिउसननि स्टेट लिस्ट, बेखौ जों मोननांगोन। आरो बेवहाय BTC सुक्तिनि गेजेरजों जोङो एसे आवगायनो हायो नामा होननानै BTC सुक्तिखौ खालामबोनाय जादों BLTनि नेतृत्वआव।
बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो दंफायोमोन दा थाङै थुङै बेजोंबो जाफुङाखिसै BSc जोंबो जाफुंजोबाखिसै बे नङा जे BSc सुक्तिखौ जों रिजेक्ट खालामदों प्रत्याख्यान खालामदों BTC सुक्तिखौ जों रिजेक्ट खालामदों बे नङा जोङो मोनसे सुक्ति BSc नि थालांनायखौ BTC सुक्तियाव जोङो एसे फुलफिल खालामनो नाजाबोदों BTC सुक्तिनि उनाव 2010 नि उनाव जोङो थार्ड फेजनि मुभमेन्ट जागायनायनि उनाव BTC नि आद्राखौ आरो सुफुंनो हायो नामा होननानै BTR सुक्तिखौ खालामनाय जादों दा बिनि एक्सपेरिमेन्ट महरै 2020 निफ्राय UPPL आ सरकार दादों बिनि सिगां 15 बोसोर BPF आ सरकार दाबोबाय BTC सुक्तिखौ रुपायन खालामनाय आरो जोंनि थामोनथाखौ रैखाथि खालामनो थाखाय राजनितिक भाबै खामानि मावबोबाय बे जोंनि मोनसे अभिगता आरो नैबे दा BTR सुक्तिया जिखौ दा मावबाय थादों मानव गेदेर प्रमद बर'नि दैदेननायाव दा बिथांमोनखौ जों नायबाय थादों बिथांमोना बेसेबांखिनि जोंनि गामिनि रायजो राजाफोरनि बर' माहारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायो बिनि सायाव जोङो दृष्टि गोसर लाखिबाय थादों फैबाय थानाय समाव आं मिजिंथियो बिथांमोना मोजां मावलांनो हागोन समबो मोनाखै दा मोनसे उदाहरना बेयाव फैयो जेनेबा जोंखौ सेटिसफेक्सन जादोंना जायाखै होननानै जुदि सोंलु सोङोब्ला जोङो थोंजोङै जों सोरबा दैदेनगिरिखौ सोंखारिनायनि बाथ्रा फैया दिनै जों ससियेल मिडियायाव नुबाय थादों दैदेनगिरिफोरखौ एखेबारे थोंजों गावजों गाव सोंखारिबाय थानाय बेफोर जिनिसफ्रा जोंनि थाखाय मोजां कालचार नङा बेफोर जिनिसफोरखौ जोङो एसे दोननांगोन खारन जोंनि आद्रा थानाय जिखिनि थांनो गोनां लामायाव थांनांगौ जोङो लामायावनो जुदि बिदा फंबायनि गेजेराव बुलायोबा जों थांनांगौ जायगायावसो मोनहैनाय नङा दा बेनिखायनो नैबे बेलायाव थांनाय समाव जिहेते हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BPF मोनसे राजनितिक दोलो दानानै 15 बोसोर सासन खालामबोबाय रायजो राजाफ्रा स्वतःस्फूर्तभाबै स्पन्टेनियासलि BPF खौ सापर्ट खालामबोदों आरो बे समाव जोंबो BPF नि जानानै भट बिना होबोदों दा दिनै बिथांमोननो स्कप होबाय बे मोनसे चेप्टारा क्लोज जाबाय दा BTR सुक्ति फैबाय प्रमद बर' मानव गेदेर बिथांनोबो खामानि मावनो थाखाय सम नांगोन दा नैबे थांनाय 3.5 बोसोराव बोसोरसेयाथ' कर'नायाव थांबाय 2.5 बोसोर खामानि मावबाय मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा दा UPPL सरकारा 1.5 बोसोर दंबावो 1.5 बोसोराव मा मावनो हायो मा मावनो हाया मावलांबाय थागोन बिथांमोना आंनि लुगैनाया बेनो जे राजनितिक भाबै रायजो राजानि गांनाय उखैनाय जों सुफुंनायजों लोगोसे जोंनो माहारिनि जि जोंनि रैखाथि हा हुनि रैखाथि जोंनि सिनायथि बेखौ लाना थांनायाव दा मानव गेदेर प्रमद बर'आ जिबायदि खामानि मावलांबाय थादों बे जुदि कन्टिनिउ थांबाय थायोब्ला आं मिजिंथियो बड'फानि जि सिमाङा मोगथाङाव जाफुंनो थाखाय बारा सम नांनाय नङा आरो बेवहाय मोनसे जिनिसखौ बुंफागोन आङो दा हमना ला क्षमता केन्द्रित राजनितिक क्षमताखौ सेलायलायनो थाखाय राजनितिक दोलोफोरनि गेजेराव इलेक्शन टाइमाव बा गुबुन समाव नांलाय खमलाय जायो बाथ्रा दान्थेलायनाय बिदान्थिया जालायो बे गिदिर बाथ्रा नङा बे क्षमता सेलायनायनि मोनसे राजनितिक जोङो जुदि सेनियर सासे बिबानगिरि बा मावथि हिसाबै मुभमेन्टनि सासे भलन्टियार हिसाबै जोंनि लुगैनाया बेनो जे बिथांमोना राजनितिक बिलाव मा नांलाया बेलेग बाथ्रा किन्तु जाति दानायनि बर' माहारिखौ रैखाथि होनायनि थाखाय जोंनि हा हु रैखाथिनि थाखाय जि खामानि मावनांगौ बिथांमोना जनानै बबेबा इन्दुराव जनानै बिथांमोना बेफोर जिनिसफोरखौ डिसिसन लानांगौ आरो आं मिजिंथियो फैबाय थानाय समाव UPPL नि दानि सरकार BPF नो 15 बोसोर रायजो राजाफ्रा होदों दिनैबो रायजो राजा नेनानै दङ गोबां आद्रा दङ BTR सुक्तिनि इमप्लिमेन्टेसननि थाखाय एरिया एक्सटेनसननि बाथ्रा थाबाय गहपुरनिसिम 40-41 गामिखौ नटिफिकेसन होना दोनदों NDP नि केसनि सायाव दङ आरो गुबुन गोबां जेंनाफोर दङ बेयाव रिहेबिलिटेसन होनायनि बाथ्रा फैबाय गोबां चेप्टारफोर दङ क्लजफोर दङ बे क्लजफोरखौ मावफुंनो थाखाय मानव गेदेर प्रमद बर' बिथांनो सम मोनसे नांगोन आरो बे समखौनो आं होनो रायजो राजाखौ खावलायदों जे UPPL नि सरकारा 15 बोसोर थानांगौ खमावनो 15 बोसोर थानांगौ आरो बेखौ थांनाय समाव जिहेतु BPF नो रायजो राजाफ्रा सुक्तिखारि हिसाबै हाग्रामा महिलारि मानव गेदेर बिथांनो होदों आरो दाबो प्रमद बर'आ जिहेतु BTR सुक्तिनि चिफ सिगनेटारि बिथांनो जोङो 15-20 बोसोरसो टाइम होनांगोन आरो बेखौ नायनानै जोङो खामानि मावनांगोन आरो रायजो राजाफ्रा बे दिगाव आं बुंलायाबाबो जों खावलायाबाबो रायजो राजाफ्रा साग्रिद जानानै दङ दा खामानि दामानि मावनायनि गेजेराव जायफ्रानिकि रायजो राजाजों पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभफोर दङ बिथांमोननियाव एसे एनैखौ जोंनियावबो अभियोग फैदों खामानि मावनायाव सोरबा EMआनो जा सोरबा MCLआनो जा बिथांमोननि खामानि मावनायाव रायजो राजाफ्रा बहा एसे
मानसिफ्रा गोदान जेनेबा एसे एनैया गोरोन्थिया जालायखागोन थेवब्लाबो रायजो राजाफ्रा खौदै मन'नानै आं मिजिंथियो फैबाय थानाय टाइमाव इउपिपिएलनो 15-20 बोसोरसो टाइम मोनसे होगोन बेयाव मोनसे जिनिसा सरजाबनानै दङ बे जाहैबाय आं बेखौ एसे बुंखानो नागिरदों बड'फानि जे मुभमेन्टनि थिउरिमोन मुभमेन्टनि थिउरिया डेभेलपमेन्ट ओरिएन्टेड नङामोन माबा मोनसे स्किमनि थाखाय बिथाङा मुभमेन्टखौ खालामाखैमोन माबा मोनसे प्रजेक्ट मोननो थाखाय बिथाङा खालामाखैमोन अभारब्रिज मोननो थाखाय बिथाङा आन्दलन खालामाखैमोन दालां मोनसे मोननो थाखाय आन्दलन खालामाखैमोन बेफोर जाहैबाय गभर्नमेन्टनि डेभेलपमेन्ट ओरिएन्टेड प्रजेक्टफोर दा बेवहाय जोंनि मुभमेन्टनि माबा थिउरिया बेयाव बारा खाथिया बड'फानि मुभमेन्टनि थिउरिया जाहैबाय जाति हिसाबै बर' माहारिखौ गायसननांगौ आरो बे जोङो गायसननायाव जोङो जाहाथे हा हुनि रैखाथि जोंनि राव हारिमुनि रैखाथि थुनलाइनि रैखाथि जौगाथाय गासैबो बिथिङा बेयाव सरजाबफानानै दङ बेनिखायनो दिनै इउपिपिएल सरकार फैनायनि उनाव नैबे 3.5 जि बोसोर बे बोसोराव जोंनियाव आं एसे गामिफ्राव थांनानै रायलायबा मोननाय मोनिखौ लानानै जि मोनसे जोंनि गेजेराव दाङाबाजि जानो नागिरबाय थादों बेफोर जिनिसफ्रा फैनो नाङा गिबियाव जोंनि रैखाथि बिनि उनावसो डेभेलपमेन्ट जुदि बड'फाया बे जिनिसखौ साननायमोनबा आन्दलनखौ खालामनाङामोन बै समाव जेनेबा कंग्रेस सरकार दंमोन कंग्रेस सरकारजों थानानैनो बिथाङा डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हायोमोन दा बिजेपि सरकार फैदों बिजेपि सरकारजों बिथाङा डेभेलपमेन्ट सरजाबफानानै डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हायोमोन बिथांनि उद्देश्यआ 2-3 एमएलए देरहाहोनाय 2-3 एमसिएलए देरहाहोनाय 2-3 इए खालामनाय बे नङा बिथांनि थांखिया बड'फानि थांखिया बर' माहारिखौ माहारि हिसाबै बर' माहारि हिसाबै डिस्टिंक्ट मोनसे बर' जाति गायसननाय आरो बेवहाय सम्पूर्ण भाबै जोंनि हा हुनि राव हारिमु थुनलाइनि रैखाथिया जानांगोन बे जाहैबाय बड'फानि सिमां बे एक नम्बराव जाफुंनांगौ मुसाहारि नोंथां नैबे समाव जों मिथिनो मोनबाय थादों जिहेतु जों समाजारि बिजोङाव जों गोबां सावरायनायखौ जों नुनो मोनो जिहेतु दानि नोंथाङा बै समनि जितु माहारियारि आफादनि दैदेनगिरि जानानै फैबाय एसे आजिरा लानाय बायदियानो जाबाय नोंथाङा खिन्थु दानि जितु दिपेन बर'नि दैदेननाय आबसु बेयो मोनसे गुबुन मोनसे ट्रेकजों खारबाय थादों होननानै बुंदों बिखेक बागै दानि आबसुआ दिनै राजखान्थि बिथिङाव लोब्बा थानानै खामानि मावो होननानै माखासे गोबां समाजारि बिजोङाव गोसारनायखौ नुदों बे बिथिङाव मा बुंगोन मोजां सोंलु बियो मोजां सोंलु आरो बे जाबाय थादों नायबाय थादों आंबो 2-3सो मानसिफ्रा एबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'खौ एटेक खालामनायखौ नुबाय थादों खिन्थु बिथांमोना जारिमिनखौ एसे मिन्थिना लानाया मोजां दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिदावनो लिरनाय दङ जेला बर' माहारियाव राजखान्थिनि संकट फैगोन बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थि फिल्डआव खामानि मावनो हागोन आरो गासैबो दिगावनो खामानि मावनो हागोन फ्रि दुलाराय बर' फरायसा आफादा जुदि राजखान्थि दिगाव जुदि दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावाबा बड'फाया जेला आफादगिरि जायोबा बड'लेण्ड सेपारेट स्टेट जे आन्दलनखौ बिथाङा खालामनो हायामोन मानो होनना बुङोबा बे पलिटिकेल एजेन्डाबाथ' बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बे आन्दलन खालामनो हायामोन उदयाचलखौनो सापर्ट खालाम माबाखौनो पिटिसिया बै समनि प्लेन ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम बेखौनो सापर्ट खालामबोनांगौमोन मानो बड'फाया आन्दलन खालामबोदों जायखौ दा बिटिसि सुक्तियाव जेनेबा हाग्रामा महिलारिमु बिथाङा बुंबाय थायो बिटिसि सुक्तियाव एबसुआ सहि होआखै मा होआखै दंफायोमोनथ' रायलायनायाव दंफाजोबोमोनथ' जोंबोथ' बे समाव आं उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुनि आफादगिरि बिटिसि सुक्ति जायोबा दा बे हिसाबै बे दंफाजोबोमोन जोङो एकर्ड टेकर्ड गासैयावबो दंफाजोबो खालि सहिल' होआखै आरो बेयाव डिप्ल'मेटिकेलि मोनसे जिनिस खालामनाय जादोंमोन जे उनाव जुदि राजखान्थि दिगाव सरकारनियाव जों खुद्रिनाय दिन्थिनांगौ जायोबा दुलाराय बर' फरायसा आफादा सहि होयोब्ला खामानि मावनो हानाय नङा खिन्थु बिटिआर सुक्तियाव जिहेतु एरियाखौ एक्सटेनसन खालामनायनि मोनसे स्कप मोनबाय बिटिसिआव जिखौ मोनाखैमोन जे एरियाखौ एक्सटेनसन खालामनानै गहपुरा मोनसे भिक्टिम एरिया सिमा बारायनाया गहपुरा मोनसे एकदम भिक्टिम एलेका जेराव 1135 मार्टियारनि गेजेराव 534 मार्टियारा गहपुरनि दा जुदि गहपुरखौ जुदि जोंनि थांखियाव जुदि मोनहैनो थाखाय खालामनांगौ जायोब्ला गहपुरखौथ' नों सोथारनांगोन फाबनांगोन नङाबा जों फाबनांगोन सैथोखौ गारनानै जों मालाबाबो देरहानो हाया सैथोखौ सैथो हिसाबै लाखिनांगोन आरो सैथोखौ गिनांगोन दा दिनै दिपेन बर'नि सायाव जे हामला जादों बिथांखौ जे सोंलु सिखांदों बिथांनि बिरुद्धियै दा दिपेन बर'आ जा दुलाराय बर' फरायसा आफाद जि मावबाय थादों बेवहाय खुनु गोरोन्थि गैया आंनि बुजिनायाव मानो होनना बुङोब्ला दिपेन बर'आ दा हमना ला जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जि सरकार फैदों सरकारखौ जोङो सापर्ट खालामनानै जि खामानि मावनायाव भुल खालामना आरो बेखौ जोंबो बिथांमोनखौ बुंदों दिपेन बर'खौ जे फुल सुइं नैबे
बिजेपिनि सरकार थानाय समावनो जिहेतु एकर्डखौ बिजेपियानो खालामबाय बिजेपिजोंनो सरजाबफानानै दिल्ली दिसपुर गाग्लिजोबनानै बे एकर्डखौ टन्न एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालाम आरो बेखौ जोंबो दिपेन बर' बिथांमोनखौ जिहेतु इमिडियेट मोनसे आउटगोयिं जोंबो सासे बिबानगिरिमोन जेनेबा बे हिसाबै बिथांमोनखौ बुंदों बेयाव भुल गैया जायफ्रानोखि बिथांमोनखौ समालोचना खालामदों हयथ' बिथांमोना बहाबा राजनितिक भाबे मटिभेटेड जानो हागौ बे गिदिर बाथ्रा नङा किन्तु दुलाराय बर' फरायसा आफादा राजनितिक एजेन्डायाव खामानि मावलांनायाव कुनु दिमत गैया बिथांमोनखौ जोङो फुल सुइं नैबे जिखिनि टाइम दङ एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय बेयाव खामानि मावनांगौ किन्तु मोनसे जिनिसा जोङो नोजोर होनांगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु मोनसे नन पलिटिकेल स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन हिसाबै बबेबा मोनसे बिजेपिनि रेलियाव थांनानै बेयाव माने रेलियाव बाहागो लाफाहैनो नाङा इउपिपिएलआ मोनसे राजनितिक दोलो इउपिपिएलआ जुदि माबा मोनसे खालामदोंबा बेयाव थांनानै आर'नाइ गानहैनो नाङा एबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा दा बे हिसाबै बेखौ नोजोर होनानै खामानि मावबानो जायो बाद बाखि जोंनि खामानि मावनो गोनां जिखिनि आयदाफोर दङ बा आयदायाव राजनितिकानो जा सामाजिकानो जा अर्थनैतिकानो जा सोलोंथायानो जा गासैबो दिगाव दुलाराय बर' फरायसा आफादा आखाइ होनो हायो दा बेवहाय सोरनिबा राजनितिक फिल्डआव खामानि मावग्राफोरनि हिसाबै मोननाय मोनैनि अंकफ्रा गोरोबलायोथ' बेखायनो समालोचना खालामो बे नङा जे गासै बर' माहारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि खामानि मावनायखौ गाज्रि मोनदों बे नङा सासे सानै गाज्रि मोनगोन थेवब्लाबो आं खावलायगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि जे आद्रा थानाय सिमां बाय एनि मेन्स बेखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय खामानि मावनांगौ जों बेयाव मिथिनो मोनदों जिहेतु दायो लक'सभा बिसायख'थि फैगासिनो दं दरं उदालगुरिनिफ्राय दिनै बिजेपिनि केन्डिडेट हिसाबै बा एनडिएनि जितु बिजाथि बिथां दिलीप सयकिया दङ फारसेथिं जे बिपिएफनि केन्डिडेट हिसाबै जोंहा दुर्गा दास बर' कंग्रेसनिफ्राय माधव राजमूर्ति बेबायदिनो गोबां हान्जाफोरनिफ्राय गोबां बिजाथि दङ बेयाव जों बुंनो थांला किन्तु दायो जितु दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे बिटिआर एग्रिमेन्टनि जि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय एनडिएनि बिजाथिनो रायजो राजाफोरखौ भट होनो बा थिननायखौ बा खावलायनायखौ जों होनांगोन बेबायदि मोनसे माबायाव दङ दा बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो ओरैनो राजनितिक भाबैथ' जोङो थोंजोङै बे रोखोमनि मतामत होनांगौआ एसे कठिन थेवब्लाबो रायजो राजाफोरनिफ्राय जिफ्रा फैदों दा हमना ला एलायन्स सरकार दङ एलायन्स सरकार हिसाबै माबाया इउपिपिएलआ बिटिसिआव सासन खालामदों ओमफ्राय स्टेटआव नोङो बिजेपिआनो दङ सेन्ट्रेलाव बिजेपिआनो दङ दा बे हिसाबै जोंनि आयदाफोरखौ मावफुंनांगौ जायोबा बिजेपिजों सरजाबनानै खामानि मावनाया जोंनि थाखाय टाइम बाउन्ड मोनसे सिटुएसन बेयाव रावहाबो भुल गैया होननानै आं सानो दा बे दिगाव मोनसे जिनिसा बेनो जे साबधान जानांगौआ रायजो राजाफ्रा क'क्राझाराव जिहेतु इउपिपिएलनो हगारनानै जयन्त बसुमतारी मानगेदे बिथांखौ एमपिआव देरहा होनांगौ बेयाव जों दिलीप सयकियाखौ इउपिपिएल हिसाबै सापर्ट खालामनानै देरहा होनांगौ बे जाहैबाय इउपिपिएल आरो बिजेपिनि अंक जोङो साधारन नागरिक हिसाबै सासे भटार हिसाबै जों बेखौनो लुगैदों आरो बे हिसाबै आङो मोनसे जिनिसखौ बुंनि जे दरं उदालगुरियाव 2004आव बिजेपिखौ प्रथमबार एमपि देरहाहोनाया जाहैबाय आं रबीन्द्र मुसाहारिया बे समाव उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुनि आफादगिरिमोन बे समाव नारायण बरग'थिखौ प्रथम देरहाहोदों बिनि उनावनो कन्टिनिउ 2009आव रमेन डेका 2014आव रमेन डेका दा नोङो बिनि उनाव दिलीप सयकिया बे रोखोम फैबाय थादों दा बे हिसाबै बिजेपिया कन्टिनिउ देरहादों बिस्रा मोनसे हल दङ आरो दिनै इउपिपिएलआ जिहेतु सापर्ट खालामदों इउपिपिएलआ जिहेतु रायजोजों थाफानानै खामानि मावदों बे हिसाबै रायजो राजाफ्रा दरं उदालगुरियावबो माने बिजेपिखौनो देरहाहोगोन मार्जिना खम जागोन आंनि अंक दे आं इन्डिभिजुवेल सासे नागरिक हिसाबै बुंदों मार्जिना खम जागोन डिफारेन्सआ बेब'दाना खम जागोन आरो जयन्त बसुमतारियाबो देरहालांगोन होननानै आं मिजिंथिदों आरो जिखिनि मानसिफोरजों रायज्लायहरदों आंनि सेनियर जिखिनि बिबानगिरिफोर दङमोन क'क्राझाराव बिसोरजों रायज्लायनायाव मिथिदों जयन्त बसुमतारियाव देरहागोन नाथाय नैबे समाव मोनसे बाथ्रा जिहेतु रायजोफोरनियाव मोनसे सिखांबाय थादों जिहेतु दिलीप सयकिया जाहैबाय जिहेतु गुबुन हारिनि सुबुं आरो फारसेथिं दुर्गा दास बर'आ दिनै गावनिनो मानसि खिन्थु दुर्गा दासनो भटखौ होआबालानो जोङो दिनै दिलीप सयकियानो माबोरै होगोन बेबादि मोनसे सोंलु सिखानायखौ जों बेथ' फैखादों बे एसे एनैया फैदों जेनेबा खिन्थु इलेक्सन टाइमाव बेफोर जिनिसफ्रा फैयो जे रायलायोबाथ' अनेक जिनिसफ्रा सरजाफायो खिन्थु गासैबो जिनिसफोरखौ आङो सरजाफानो लुगैयाखै दा दिनैनि तारिखाव दुर्गा दासनाव बुङोबा बिपिएफनि बाथ्राखौ बुंनांगोन बिपिएफनि बाथ्रा जिहेतु बिपिएफनि केन्डिडेट दा बे हिसाबै बिपिएफनो रायजो राजाफ्रा थांनाय समाव आं दुर्गा दास बर' हिसाबै लायाखै जेनेबा बिपि हिसाबै लाबाय थांनाय समाव 15 बोसोर खामानि मावनो स्कप होबाय
बे मोनसे गोल्डेन स्कोप हाग्रामा महिलारि दैदेननाय BPFनि थाखाय आरो बिथांमोना जि हायो थांनाय समाव मावबोबाय दिनै BPFनो आरो गोदानै जुदि सासनबार गायसनबावोबा बा नैबेहाय जुदि दिलीप शइकियानि जायगायाव जुदि माबाखौ देरहाहोयोबा मा होनना बुङो दुर्गा दास बर'खौ देरहाहोयोबा बे जोंनि थाखाय सुइसाइडेल जागोन आरो जेबो लाबबो जानाय नङा कारन मदिया थार्ड टाइमनि थाखाय प्राइम मिनिस्टार जानो थांबाय थादों जुदि प्राइम मिनिस्टार जायोबा बेयाव नोङो जुदि BPFआ देरहाना थायोबा बेथ' मोजां जानाय नङा जोंनि थाखाय सिटुएसनफ्रा दा ओंखायनो बे दिगाव आं बेखौनो बुंनो नागिरदों दिनै जिखिनि दङ NDA हिसाबै बिसोर खामानि मावबाय थादों राजनिति दोलोआ दा बे हिसाबै NDA हिसाबै जोङो दिलीप शइकियानो बर' हारसानि खोथा गैया नोङो बेयाव थांनानै बिनिफ्राय मोनसेया जाहैबाय अंकआ बर' भटार हिसाबै उदालगुरि डिस्ट्रिक्टआव 3 लाखखौनो हमबाय आङो बर'आ सम्पुर्ण होजोबबाबोथ' 3 लाखजों देरहायाना 7 लाखसो भट नांगोन देरहानो थांनाय बारावबो जितु बेबायदिनो प्रदीप दैमारिखौबो औ 1,05,000 भटनो जोङो थांनाय बाराव 1,05,000 भट दानना होदों दा ओइबारबो जुदि बर'फ्रा जमा गथायै होजोबोबाबो दुर्गा दास बर'आ देरहाया मानो होनना बुङोब्ला बांगालफ्राथ' जोंजों थाफानाय बांगाल मानसिफ्रा बिसोर होआ आरो गुबुन जाथिफ्रा होनाय नङा दा बिसोर बबे भटजों देरहानो दा गतिके जोंनि भटखौ लस खालामस्लायस्लाय बेनिखायनो आङो जायजों रायज्लायदों बिथांमोनखौ आं खावलायदों जे जियानो जाया मानो जिहेथु थांनाय 20 बोसोर जोङो BJPनो होनो थांगासिनो दङ बे समखौ जोङो एबारबो BJPनो होनानै देरहाहो जिहेतु जोंनि केन्डिडेटआ देरहाया बर' मानसिया सेन्टिमेन्टआ बयनावबो दङ जोंनावबो दङ दिलीप शइकिया हिसाबै माने हारसा केन्डिडेट बर' केन्डिडेटबा मोजां जागौमोन खिन्थु बेयाव UPPLआनो दा जेनेबा बिसोर NDA हिसाबै एलायन्स हिसाबै गुबुन हारिखौनो होना होबायबा नों बेयाव मा खालामबावनो दा बेनिखायनो उपाय गैया लस जास्लायस्लाय प्रमद बर'नि खामानि मावनाया जाहाथे हेल्प जाहैयो बिनि थाखाय बेवहाय BJPनो भट होनानै देरहानायखौ आङो मथा मथि लुगैजायो आरो खावलायो रायजो राजाखौ खावलायो आसा जोबथारनायाव मोनसे सोंथि नोंथांनिसिम फैबाय थानाय समाव नैबे BTCनि जितु खुंथायआव थानाय प्रमद बर'नि सरकार बे सरकारखौ नोंथाङा रायजो राजानि जानानै माबायदि हास्थायो बेवहायथ' गाहायै आंनि लुगैजानाया बेनो जे संग्रामजों फैनाय मानगेदेर प्रमद बर' बिथाङाबो आरो बे प्रमद बर'जों जिखिनि टिम दङ संग्रामजों फैनाय गेजा मानसिफोर जोंनि राजनितिनि जि टेन्डेन्सि बे राजनितिकनि टेन्डेन्सिया खामानि मावनाया ससियेल बेस मोनसे पलिटिक्स जानांगौ आरो मोनसेया जाहैबाय प्रफेसनेल जानो नाङा पेसादारि जायखौ बुङो थांनाय समाव BPFनि समाव नुबोदों 100% पेसादारि माने प्रफेसनेल पलिटिक्स खालामबोनायखौ नुदों हारसिंनो माने रायजो राजानि डेभेलपमेन्टनि थाखाय फैनाय थाखाफोरखौ हारसिंनो आत्मसात खालामनानै गोजौ गोजौ बिल्डिं लुनाय माबा लुनाय बेफोर कालचारखौ नुबोदों जोङो सिनियर सासे बिबानगिरि हिसाबै जों नुबोदों एबारबो जाहाथे UPPLआव जे सरकार थानाय मानसिफोर बिथांमोना बे कालचारखौ खालामनाङा रायजो राजाफ्रा थगायनाङा बिराद गिदिर अपराध आं दिनै बुंगोन नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों राजुवा सम्पतिखौ आत्मसात खालामनाया बिराद गिदिर मोनसे अपराध बेनिखायनो बे भुलखौ दाख्लाम पापखौ दाख्लाम सैथोआवनो थानानै खामानि माव आरो बिनिफ्राय UPPL सरकारा जि राजनितिक खालामगोन बेवहाय राजनितिक दोलो हिसाबै एसे एनै प्रफेसनेल थागोन पेसादारिया थागोन खिन्थु बाराद्राय खालामनाङा जि खालामो राजनिति खालामो बेयाव ससियेल बेस मोनसे राजनिति खालाम आरो जोंनि जिहेतु आद्रा थानाय बड'फानि जि सिमांखौ राजनितिक भाबै लांनानै जाहाथे मोगथाङाव जाफुंहोनायनि थाखाय बिथांमोना खामानि मावो बेखौनो आङो दानि UPPL सरकारखौ रायजो राजानि जानानै खावलायो साबायखर थाबाय नोंथांनिसिम जिहेतु नोंथाङा नैबे समाव जोंनि चेनेलनियाव फैनानै जिहेतु नोंथाङा गावनि बेसेन गोसा समखौ बावनायनि थाखाय जों निस्सय फैबाय थानाय समाव बेबायदिनो माखासे गोनांफोर बाथ्राखौ नोंथांजों सावरायबावगोन निस्सय दिनै बेसेबांखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय